लोगोफोर हेपि बैसागु दिनै बैसागु मोसानो नै मादाल लाबाय लोगोफोर बोराय बुरि सेंग्रा सिख्ला मोसानोसै लोगोफोर नैबे जोंनि बाथौ थानसालि लोगोफोर मादाल बैसागु खामबो होनना बुङो मादालबो होनना बुङो दै लोगोफोर ओमफ्राय ओरैहाय नै लोगोफोरा लारि थांजोब्बाय नै बोराय बुरि मोसायो लोगोफोर अखा बोथोर नै बा ज्रुब अखा दिनै मोसानोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दिनैनि भिडिअखौ लोगोफोर दे बैसागु दानिया नायदो लोगोफोर मोसानायखौ बोराय बुरि सेंग्रा सिख्ला बोराय बुरियानो बांसिन दङ लोगोफोर गामिनि नायलांदो मोसानायखौ नायनो थांबाय गामि सिगोन लोगोफोर लोगोफोर नै गामि मोसागासिनो
Thank you.